बिश्वनाथ ओनसोलाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरा गिबि खेबनि थाखाय बिटिआर बड'लेण्डआव भट होनो मोनगोन आरो बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डआव भट होनो मोनगोननि थाखाय खोब गोजोननाय मोनदों। आरो नैबे ओनसोलखौ बिटिआरआव सोसननाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार, बे इउपिपिएल सरकारखौनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा हेफाजाब आरो मदद आरो ट्रेक्टरनि सावगारियावनो बिथांमोना भट होगोन होननानै दोलै नोगोरै रायजोफोरा न'निफ्राय ओंखारनानै दिनै जोंनो खोन्थाफैदों आरो जोंखौ हेफाजाब होफैदों। बेहाय गोबां जोंहा 21टा बुथ कमिटि दङ। 21टा बुथ कमिटियाव जोङो जेराव थांदों बेहायनो रायजोफोरनि अननाय मोजां मोननाय आरो ओंखारबोनायखौ जों नुदों। आरो गोबां रायजो राजाफोरा जोंनो ओरैबायदि गाव गावनो ओंखारबोनानै बुंदों जे बे ओनसोलाव जायखि जिखि पार्टी फैया मानो किन्तु ट्रेक्टरावनो जों भट होगोन आरो ट्रेक्टरानो बेहाय देरहागोन, बे खोथाखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों। आरो आंहा मोनसे बिश्वास फैदों जे थांनाय 2020 सनावनो जिहेतु बिपिएफआ जेनदोंमोन आरो थांनाय 2020 सनाव जों जेसेबां भट मोनदोंमोन बिनिख्रुइ बांसिन भट मोनगोन आंहा बिश्वास फैदों। इलेक्शना फैथोंसै, सार्टिफिकेट जाय मोनगोन सार्टिफिकेटआसो बुंगोन जे सोर जेसेबां भट मोनगोन सोर बेसेबां भट मोना। बिनि जितु सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेटखौ 26 माने सेप्तेम्बराव मोनगोन। गतिके बै खालि मिथिगोन जे चरण बर'आ बेसेबां मोनखो आरो आं बेसेबां मोनखो। गतिके अब्ला बिथाङा बुंनो हागोन आरो दिनै बुंनो हानाय बिथाङा जुदि माबा मोनसे माबा लानानै फैदोंबा आं बेखौ मिथिया मा बे आरो बिथांनि बेथ' जोङो इउपिपिएलआ बिपिएफखौ थांनाय बोसोरावनो किक आउट खालामदों। इउपिपिएलआ बिपिएफखौ माने रौता समस्तियाव 2020 सनावनो किक आउट खालामखानाय आरो गोदानै किक आउट खालामनांगौनि मा बाथ्रा दङ। गतिके बे बाथ्राया रोखा। जों बुंदों जे 30,000निबो बारा भट मोनगोन नैबे एबारनि इलेक्शनाव इउपिपिएलआ। गतिके बेखौ नोंथांमोना लिरनानै लाखियो। प्रमद बर' सार फैगोन होननायखाय जोंबो जथुमनानै दङमोन रायजो राजाफ्रा आरो फैदोंबो मोजांबो मोनबाय। आरो रावबो सासेबो मालायनि सिकित्साखौ खालामनायाव बादावनानै दाथा। बे ट्रेक्टरनि सावगारियावनो जोङो भट होनांगौ। दिनै जों बिराद मोजां गोजोनबाय आरो जाफुंनांगौबो, जाथारनांगौबो। आरो सोरबा जुदि न' थांनानै दमहैदों बेखौ बादावनाङा। सोरबा जुदि सिखा रुवा लानानै थांनानै दाननो सुनो होनदों बेखौबो गिनाङा रायजो राजाफोर। दिनै जोङो ट्रेक्टराव भट होनो मोनोबा जोङो थागिबि जायगाखौनो जों मोनबाय होननानै साननानै लाखा। रावबो सासेबो लर सर जानो नाङा। बे ट्रेक्टरनि सावगारियावनो गासिबो भट होजोबनांगौ। जोंनो मोनथायनि थाखाय जोङो ट्रेक्टरनि सायाव मोनथायनि थाखायसो जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो नागिरदों। जों बेखौ मिथिया। बेखौ जोङो चरण बर' ना हाग्रामा महिलारि होनो जों बेखौ सिनाया। दिनै जोङो प्रमद बर'खौ सिनायो। जोंखौ होमबा हादान जाजेननायनिफ्राय जोंनि दुखु खस्थ'खौ बे नायफैबाय थादों। बिनि थाखाय जोङो बेखौ मोजां मोनदों आरो बेनोनो जों सापर्ट होगोन।